गैया दिनै दखानदारफ्रानो गासिबो फैजोबलायाखै दा नोंनियालाय आंनियाबो नै फानबालाय एसे नांबावगौमोनदां आइ जिरिनि थाखायनो न'आव थाब फैबाय आं न'आवबो रावबो गैया नालाय दसे फानबावबानो जायोमोन माथो आं सोर सासेनिखौ सुंबावगोन आंनि खामायनाया मोनहासला बिमा नोंनोसो मुलि बायगोन ना जिरि आइनोसो बहि कलम बायगोन जिरि आइ नों नोंनि आइखौ अनदोंब्ला नों लेखा फरायनायखौ गारदो नों बेफोरखौ मा बुंदों बिफा नों जुमायजों लोंजाबाय बिफा नों सिरि थादो हा मा थेंक इउ जालायखो बिलाय नांगौखौ होनो हायोब्ला सोरखौबा खुसि खालामनो हायोबा बेखौनो मोजां मोननानै थेंक इउ होनना बुंफिनो जाम्बा बोराय बेखौनो मिथिला नोंहा नों बिहरनाय नांगौ बुस्थुफोरखौ गासैखौबो लाबोजोब्बाय आइ बै मनायावनो दोङो बरननानै लादो आं जेना आइ आं माब्लाबा फसाया आं खोथा होबाय फिसा नोंखौ आं माब्लाबाबो गारनानै थाङा आइ नोंजों आं अराय लोगोआव थाफागोन फिसा दुखु दाजानो आंनि फिसा जिरिया फरायसालियाव थांला बिनि फरायनाया जोबथाबाय मानो आदा आंनि दुखुखौ आंसो मिथिसिगौलै फंबाय मास्टार औ बन्दुसो माथो हेल' बन्दु नों मानो गोसोखौ हगारसारदों बिफा दाबो सम दङ ना बिफा